बनजार दैमारिया जेननाया 100% खाथां जानानै दङ आरो बे बनजार दैमारि जेनगोननि थाखायनो आङो मोनसे अमा मासे थिक खालामनानै दोनदों जाहाथे बे अमाखौ बनजार जेनगोननि थाखायनो आं मिथिखानानै बे अमाखौ मोनसे रेडि खालामनानै दोनदों जाहाथे बे अमाखौ जोंनि सोद्रोमाफ्रा इउपिपिएलनि हान्जाफ्रा जाहाथे रंजा बाजा जागोन। थांनाय 2005 सननि जिथु बिसायख'थि एमसिएलए नि बिसायख'थि बे एमसिएलए नि बिसायख'थियाव जोङो बनजारजों जिउयै माहामै जों नांनानै होदोंमोन गोबां फाइनान्स खालामदोंमोन आरो गोबां बिदिनो आङो मोसौ हालिसे आरो गाय मासे आं फानलायलायनानै बिथिंनि इलेक्सनाव आं हेफाजाब खालामदोंमोन आनखि बिथांनि इलेक्सनाव माखासे मिलायनो हायैयाव मेनेजमेन्ट खालामनो हायैयाव हाखौबो आङो 2 बन्दक होलायनानै 2 बिघा बन्दक होलायनानै आं बिथांनि इलेक्सनाव हेफाजाब होदोंमोन नाथाय बे गासैबो आंहा बेखार जाबाय बिथाङा देरहानायनि उनाव 15 बोसोर देरहानायनि उनावबो बेफोरखौ रिटार्न खालामाखिसै बियो जोंखौ बयबो गावनि हेफाजाब होग्राफोरखौ जों खोख्लैनानै दोनबाय जोंखौहाय बोलो गैयै खालामनानै दोनबाय आरो बिथांनि इलेक्सनाव जायफ्रा हेफाजाब होयो बे बाराव बिथांमोना बिदि खालामजागोन जों बेखौ मिथिगौ जोङो बिथांनि न'नि मानसिजों खुरमा जायो बिथांजों थेवब्लाबो बिथाङा जोंनो गासैबो फाइनान्स खालामनायनि गेजेरजों खामानि मावनायाव देरहाहोदोंब्लाबो आरो जोंखौ गोबां फासायनानैसो दोनबाय बेनिखायनो जायफ्रा बिनि असे खुरमा नङा बिथांमोनाबो बे बाराव जुदि इलेक्सनाव फाइनान्स खालामनानै हेफाजाब होबाय थादोंबा बिथांमोनाबो जोंनिफ्राय बांसिन गाज्रिसिनाव फाइनान्सनि बेलायाव बिथांमोना खैफोदाव खोख्लैनानै दोनजागोन आं बेखौ खाथाम बुंनो हायो मानोना बिथाङा रावखौबो रायनिबो फैसाखौ रिटार्न खालामा इलेक्सनाव हेफाजाब खालामदोंबाबो बिथांखौ देरहादोंबाबो बिथाङा रिटार्न खालामा बियो आनखि बिथांमोनखौ जायफ्रा हेफाजाब होयो बिथांमोनखौ गोथौ हाखरावसो नाख्लायनानै दोनो थिग बिदिनो जोंबो 2005 सनाव बिथांजों खालामजादों आरो बिथाङा जोंखौ गाज्रि हालोदाव जोंखौ खोख्लैनानै दोनबाय बेनिखायनो बे बाराव बिथाङा बे मोनसे अभिशापनि गेजेरजों जेननाया खाथां जाबाय आं बेखौनो दिनैनि बे मिथिंनि समाव बुंनाय जाबाय गोजोन्थों। दा बिसायख'थिखौ जों नायोब्लाथ' फासयलांबाय थादों थेवब्लाबो जोंनि इउपिपिएल हान्जाया देरहानायावनो दङ आरो दा जोंनि बे मेरबांसुबा बिसिडिसि होननानै बुङो दा मेरबांसुबा बिसिडिसियाव जाय केन्डिडेटमोन जोंनि बे कालिंदर हमस्थिनि बिनि केन्डिडेटनि न' खाथियावनो दिनै मिथिं जादों दा बेयावहाय मिथिङाव गासिबो बिसोर गामिनि मानसिफ्राबो बाहागो लादों आरो जोंनिया मेरबांसुबा गामि गासिबो बाहागो लादों दा बेयावहाय जोङो ओरैबायदि जानानै दङ कालिंदर हमस्थियाव जे बनजार दैमारिया जेननाया 100% खाथां जानानै दङ आरो बे बनजार दैमारि जेनगोननि थाखायनो आङो मोनसे अमा मासे थिक खालामनानै दोनदों जाहाथे बे अमाखौ बनजार जेनगोननि थाखायनो आं मिथिखानानै बे अमाखौ मोनसे रेडि खालामनानै दोनदों जाहाथे बे अमाखौ जोंनि सोद्रोमाफ्रा इउपिपिएलनि हान्जाफ्रा जाहाथे रंजा बाजा जागोन। जोंनि बे कालिंदर हमस्थिनि आन्दाराव बा मेरबांसुबा बिसिडिनि आन्दाराव बनजारनि खामानिखौ जोङो जेबो नुवाखै आनखि बनजार दैमारिया सोरखौबा खामानि मावहोनानै फासायनानै दोनदों थिग बेबायदिनो आंखौबो बिदिनो खामानि मावहोनानै फासायनानै दोनदों बिथाङा थिग बिदिनो सोरखौबा खामानि मावहोयो आरो बिदिनो फासायनानै दोनो बेनिखायनो बिथाङा ओरैबायदि मोनसे अभिशाप नांनानै दङ होननानै बुंजायो जोङो जोंनिनो खाथिनि मानसि दा बिथाङा ओरैबायदि बुंथावै बिथाङा गाज्रियै जेनगोन दा बिनि जेननाया खाथां जाबाय बेखौ रावबो मानसिया होबथानो हाला सोरबा हाजार गिदिर मानसिया हेफाजाब होब्लाबो बिथाङा देरहानो हाला माब्लाबाबो बिथाङा सिखांनो हानाय नंला बेबारनि जेननाया बिथांनि खाथां जाबाय मानोना बे गोबां अपराध मावबाय बे जोंनि कालिंदर ओनसोलनि थाखाय आरो मेरबांसुबा बिसिडिसिनि आन्दाराव थानायनि थाखाय गोबां मानसिफोरनि खामानिफोरखौ पेन्डिं खालामनानै दोनबाय गोबां मानसिफोरखौ खामानि मावहोयो नाथाय बे खामानि मावहोनायनि फैसाखौ बिथाङा होआ थिग बिदिनो आंखौबो खालामनानै दोनदों बेनिखायनो बिनि जेननाया खाथां जाबाय आरो बिनि जेननायनि खाथांनि थाखायनो जोङो गोबां रंजागासिनो दं आरो बे बाराव बिनि जेननायखौ खाथां हिसाबै जोंनि रायजोफ्रा नुनो मोनसिगोन। जोङो बे बाराव बे इउपिपिएलनि केन्डिडेट दिलीप बर' बिथां आदानो जों भटखौ होगोन आरो जोंनि गामिया गासै 80% जानानै दङ बे जोङो बे 80%नि फ्राय 90%आव फैनो थांगासिनो दङ दा बे 90%आ फैनानै जोङो बे इउपिपिएल बे आदा दिलीप बर'नो भटखौ होगोन आरो बेबायदिनो देरहानायनि जोङो महरखौ जों नुनो मोनगोन। दिनै बेवहाय मोनसे गिदिर मिथिं जादों इउपिपिएलनि मिथिंजों लोगोसे एबसुनिबो माखासे लोगोसे थानानै बेयाव मिथिं खुंदों दा बे गिदिर मिथिङावहाय जोङो बयबो बाहागो लाफैदों बे गामिया जाहैबाय मेरबांसुबा बिसिडिसिनि आन्दाराव थाराइबारि होननाय मोनसे गामि आरो बे एलपि स्कुलनि फिल्डआवनो बे मिथिङा जादों बेनिखायनो बे मिथिङाव गोबां लैहोर लैहोर मानसिफोर फैदों बे मिथिङा अकस्मात जादों थेवब्लाबो खबर मोनाब्लाबो गोबां मानसिफ्रा बेयाव बाहागो लादों बेनिखायनो बेयावहाय जोङो बुजिनो हाबाय जे अकस्मातनि गेजेराव जुदि बायसान्सआव इलेक्सन जाफैयोब्लाबो जोंनि देरहानाया खाथां जाबाय आरो बे बिटिसिआव 40टा समस्तिनि बिथोराव आंनि बुजिनायाव गिदिंनानै नुनाय मथेबा 27निफ्राय 30टा समस्तिखौ देरहानानै बे इउपिपिएल सरकारा खाथां जानानै फैबाय आरो जोङो बिपिएफआ बहा देरहागोन जों बेखौ दासिमबो मिथिनो हायाखै जों नागिरगासिनो दङ बिथांमोना बबे समस्तियाव देरहागोन नाथाय जोङो इउपिपिएलखौ 27निफ्राय 30टा समस्तियाव देरहागोन होननानै जोङो बेखौ खाथां होननानै बुंनो हायो।